हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि माय बड'गा इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय जोङो 2 डिजिट नाम्बारनि सानजाबनाय एबा 2 डिजिटनि माल्टिप्लिकेशननि सोमोन्दै जों सोलोंगोन। माबोरैहाय जोङो 5 सेकेन्ड आरो 10 सेकेन्डनि गेजेरावनो मोननै डिजिटनि अनजिमानि सानजाब गासैखौ दिहुननो हायो बेखौ जों सोलोंगोन, जाय जोंखौ जोंनि जानो गोनां साख्रि बाख्रिफोरनि एग्जामफ्राव हेफाजाब होगोन। फैदो अब्ला जों नायलांसै। बेजों लोगोसे नोंथांमोनखौ खावलायनाय जायोदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनिसिम शेयार खालाम। फैदो अब्ला जों जागायजेननोसै दिनैनि भिडिअखौ। मोननै सानजिमानि अनजिमाफोरनि सानजाब गासैखौ जोङो सर्टकाट फर्मुलाजों दिहुनगोन एबा 2 डिजिट माल्टिप्लिकेशननि ट्रिकखौ जों बेयाव बाहायगोन, जाय जोंखौ जोंनि जानो गोनां आनजादफ्राव जोंखौ खोब खम समावनो जोंनि फिथाइखौ मोननो हागोन। अब्ला जोङो बेयाव गिबि एग्जामपोलाव नायदो, 12 जों 12 सानजाब नांगौ। जों गोदो स्कुलाव मोननाय बायदिब्ला जों बेखौ उल्टां फाल्टां सिरिनै सानजाबोमोन, नाथाय जों दा बेयाव बेबायदि सानजाबब्ला जोङो सर्टकाट ट्रिकजों सानजाबगोन। दाना सर्टकाट ट्रिकआ बोरै जागोन नायदो। नैबे मुंसेयाव मुंसे एबा मुंसेजों मुंसे जोङो थोंजों सानजाबनानै लाग्रोनांगौ। बेयाव 2 दं, बेयाव 2 दं, बा 2 जों 2 सानजाबबा मा जागोन, 4खौ बेयाव होनांगौ। बेनि उनावहाय नेक्स्टआव जों मा खालामनांगौ, क्रस माल्टिप्लिकेशन खालामनांगौ एबा दानखाव सानजाब खालामनांगौ। बे 1 जों 2 जों ओमफ्राय नैबे 1 जों नैबे 2 जों। दाना क्रस माल्टिप्लिकेशन खालामखांनानै बिसोरनि सानजाब गासैखौ जोङो दाजाबनांगौ। जेरै 1 जों 2 जों सानजाबा 2 जायो, ओमफ्राय नैबे 1 जों 2 जों सानजाबा 2 जायो। मोननैखौ दाजाबा बेसेबां, 4। बे 4खौ जोङो नैबेयाव होनांगौ। बेनि उनावहाय जोबथा स्टेपआ जाहैबाय नैबे मुंजिनि न'खराव थानाय, नैबे मुंजिनि न'खराव थानायखौ थोंजों सानजाबनांगौ। जेरै बे 1 नालाय 1 जों 1 सानजाबबा जोंना मा जागोन, 1 जागोन। अब्ला जों बेनिफ्राय मोनथिबाय 12 सानजाब 12 144 जायो। खोब नोंथाङा बेखौ खनथाम खनब्रैसो प्रेक्टिस खालामबा खोब 3 सेकेन्ड एबा 5 सेकेन्डनि गेजेरावनो बिनि एन्सारखौ दिहुननो हागोन। एबार मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै जों बेयाव नै 14 जों 12 जों सानजाबनांगौ। दाना बेखौबो जोङो सर्टकाट ट्रिक जोङो सानजाबोबा बेनि सानजाब गासैखौ जों मोनगोन। गिबियाव जोङो मुंसेजों मुंसे सानजाबग्रोबाय। नैबे 4 जों नैबे 2 जों थोंजोङै सानजाबदो, बेसेबां 8 जायो बे। बेनि उनावहाय क्रस माल्टिप्लिकेशन एबा दानखाव सानजाब खालामनानै दाजाबगोन जोङो। नै 1 जों 2 जों सानजाबा मा जायो, 2। 1 जों 4 जों सानजाबा बेसेबां जायो, 4। मोननैजों दाजाबा बेसेबां जायो, 6। होमबा बेयाव जोङो होनांगोन 6। बिनि उनावहाय नैबे मुंजिनि जायगायाव थानाय जों थोंजों सानजाबदो। 1 जों 1 सानजाबा 1, होमबा जोंहा बेसेबां जाखो, 168। दाना जोङो मोनसे बानायबावनोसै। नैबेयाव दङ नै बेनिखौबो 22 जों 40 जों सानजाबनांगौ। होमबा बेना बोरै जागोन, मुंसेजों मुंसे। 6 जों 0 जों थोंजों सानजाबग्रोदो, जों मा जागोन, 0। बिनि उनाव क्रस माल्टिप्लिकेशन खालामदो। 4 जों 6 जों बेसेबां जायो, 24। 2 जों 0 जों बेसेबां जायो, 0। होमबा प्लास खालामो 24आनो। बेयाव जोङो 4खौ होबाय, 2खौ केरि दोनबाय एबा हाथिलिक दोनबाय। बिनि उनाव जोंहा मुंसेजों एबा मुंजियाव थानायजों मुंजियाव थानाय 2 जों 4 जों जोङो थोंजों सानजाबदो। 2 सानजाब 4 बेसेबां, 2 सानजाब 4 8 जाबाय। बे 8 जों जोङो नैबे हाथिलिक दोननाय 2खौ दाजाबदो। 8 9 10, होमबा बे जाबाय। होमबा मा मोनखो, 26 जों 40 जों सानजाबा 1040 मोनो। बेनो जाहैबाय मोननै सानजिमा अनजिमाफोरनि सानजाब गासै एबा 2 डिजिट माल्टिप्लिकेशन ट्रिक। बेबायदिनो नोंथाङा 3 4 लानानै आनजाद नाय। खोब खम सम 3 सेकेन्ड एबा 5 सेकेन्डनि गेजेरावनो नोंथाङा नोंनि सानजाबनायनि फिथाइखौ मोनगोन। अब्ला नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, जाहाथे आङो इयुनाव बेबायदि मोजां ट्रिक लानानै फैबाय थानो हायो। नेक्स्टआव आंनि टारगेटआ जादों 3 एबा 3 डिजिट माल्टिप्लिकेशन ट्रिक एबा 3 एबा 3 सानजिमा थानाय अनजिमाफोरनि सानजाब गासै दिहुननाय। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम। थेंक इउ।